बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज 6 लाख रां लानानै खारनाय सिखावखौ क'क्राझार पुलिस बिफाना इनकाउन्टार खालामबाय। इनकाउन्टार खालामजानाय सुबुंनि मुंखौ बिनय दास होननानै मिथिनाय जादों। नंगौ, बे समाव नोंथांमोननो मोनसे गेदेर खौरां लानानै फैदों। क'क्राझाराव फिन इनकाउन्टार। थांनाय साननैसो सिगां क'क्राझार सहराव थानाय एक्सिस बेंक एटीएम साखाथिनिफ्राय बब्रबहन ब्रह्म मुंनि सासे थिकादारनिफ्राय माखासे दुथां सिखावफोरा रां लानानै खारो। बब्रबहन ब्रह्म बिथाङा खामानि मावग्रा लेबारफोरनो होनो होननानै रां दिहुनना गारियाव दोननाय समावनो रांखौ लानानै थांखोमायो माखासे दुथां सिखावफोरा आरो क'क्राझाराव ओनसोलनाङैनो बे जाथाया सोमोनांहोदों। आरो जोबथायाव क'क्राझार पुलिस बिफाना संदाननानै दुथां सिखाव दायनिगिरिखौ इनकाउन्टार खालामो। बे समाव नोंथांमोननो फिन क'क्राझाराव इनकाउन्टार जानाय जाथायखौ फोरमायनो सानबावदों दि 6 लाख रां लानानै खारनाय बिनय दास मुंनि सिखावखौ क'क्राझार पुलिस बिफाना इनकाउन्टार खालामबाय। नंगौ, बे समाव नोंथांमोननो मोनसे गेदेर खौरां लानानै फैदों। क'क्राझाराव फिन इनकाउन्टार। थांनाय साननैसो सिगां क'क्राझार सहराव थानाय एक्सिस बेंक एटीएम साखाथिनिफ्राय बब्रबहन ब्रह्म मुंनि सासे थिकादारनिफ्राय माखासे दुथां सिखावफोरा रां लानानै खारो। बब्रबहन ब्रह्म बिथाङा खामानि मावग्रा लेबारफोरनो होनो होननानै रां दिहुनना गारियाव दोननाय समावनो रांखौ लानानै थांखोमायो माखासे दुथां सिखावफोरा आरो क'क्राझाराव ओनसोलनाङैनो बे जाथाया सोमोनांहोदों। आरो जोबथायाव क'क्राझार पुलिस बिफाना संदाननानै दुथां सिखाव बिनय दासखौ इनकाउन्टार खालामो। बेखौ लाना फैनानै आं बे गारि माबा ओरै डिक्कियाव सोदों बे फैसाखौ खनानै आं नुदों बे भिडिअ नायबाय नोंबो नुबाय बे थारमाने आंखौ बिराद माबानिफ्राय फ्र' खालामखादों एलाय जाखाबाय सिङावनो फल' खालामगासिनो फैसाखौ खोख्लैनाय गालांबाय बे आङो आंनि फैसाखौ हमनानै माबाबाय आरो दांलायलायबाय मा भाषाजों बुङा बिसोरो फैसा गनायखौ मा भाषाजों बुङो आसामिसाव बुङो जाखाबाय बेयाव লেবাৰ পে'মেণ্ট দিয়াৰ কাৰণে মানে পইচাটো বাই কৰিছিলোঁ। তাৰপিছত মই ঘৰত লৈ যাম বুলি ভাবিছিলোঁ, কালি পে'মেণ্ট কৰিব লাগিছিল লেবাৰ পে'মেণ্ট। তাৰপিছত মই টকাটো 6 লাখ ওলাইছিলোঁ। ওলাই পেলাই মই বেগটো লৈ আহিছিলোঁ। তাৰপিছত গাড়ী সোমাৰ লগে লগে সিহঁতে মানে মোক টাৰ্গেট কৰি আছে। মই খেল কৰা নাই সেইটো। তাৰপিছত মই ইয়াত মানে পইচা পেলাই লৈ ৰাখিছে। তাৰপিছত মোৰতো কেনেকৈ পইচা পৰিব পকেটত থাকি। তাৰপিছত দেখিলোঁ চব এইফালে পইচা পেলাই থৈ দিছে। তাক মই দেখি পেলাই আৰু এইটো কিবা মোৰ পৰা পৰিছে নেকি এইটো সন্দেহ কৰি পেলাই মই গাড়ীৰ পৰা এইটো কিবা বেগটো ভিতৰত ৰাখি পেলাই পইচাটো উঠাইছিলোঁ। আৰু তাৰপিছত মই লক কৰিছোঁ, এনেকৈ লক কৰিছোঁ কিন্তু লক হোৱা নাই গাড়ীটো। এইটোৰ কাৰণে তাৰপিছত গাড়ীৰ পৰা উঠাই লৈ গ'ল। গাড়ীৰ পৰা এইফালে আহিছে, বাইকত আছিল দুজন, এইটো আহি পেলাই এইফালে দৰ্জাটো খুলি পেলাই লৈ গৈছে গাড়ীৰ ভিতৰৰ পৰা বেগটো। আপোনাৰ কি নাম আৰু কি কাম মোৰ এই ঠিকাদাৰ কণ্ট্ৰেক্টৰ গজনপুৰী। এই নিয়াৰ ইহঁতে মোটামুটি 5জন মান আছিল নেকি। ইহঁতে এইফালে ফ'ল' কৰি আছিল আৰু ভিতৰতো আছিল, বেংক ভিতৰতো আছিল নেকি এনেকৈ। দাদা আপোনাৰ নামটো কি? বব্ৰবহন বসুমতাৰী। আপুনি পুলিচ এফআইআৰ দিব আজি? হয়। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों।
बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70026133133 9101536360 70020261333 9101536360